Hello guys, welcome back to Sia vlog. नै जों बिमा फिसा सानैजोंल' दङ. ओरैनो थास्लायस्लाय भिडिअ बानायलाबायसै सानबाय. ना मामि? हाय होनदो मा? औ हाय. हाय दे औ हाय. बाहायसो जाबाय नोंना हायानो. सानैजोंल' दङ जोङो. बिबैमोनाबो माबायाव थांबाय, बिमानैनि एडमिसन खालामनो होननानै थांबाय बिबैमोनाबो, आरो बिबौआबो डिउटियाव, बिफायाबो डिउटियाव, जों सानैजोंल' दङ. ना मामि? सानैजों गेलेगासिनो जोङो. दे होमबा भिडिअखौ नायलांबाय था जोबजासिम. नै आं बे ब्लाउसखौ मानो सुदों होनबा आबैनो हैनो नागिरदों आङो. आबैया गानो. आं बांद्राय गानग्लिनाय नंखाया बे गस्लाफ्रा. अबेबा खनसे अबेबा खननै बिदिल' गाननाय. गानखायानो आङो ब्लाउसफोरखौनो. बांद्राय मोजाङै हामनाय बायदि मोनाबाथाय गानलाबो आङो. अबेबा खनसे अबेबा खननैल' गाननाय बे ब्लाउसफ्रा. आबैनो हैनोसै आं. आबैया नोंनाव ब्लाउस माबानाय दं नामा होननानै सोंदोंमोन नालाय, आबैनो हैनोसै आं. ओंखायनो सुदों. गांसे गांनैसो गोदान बायदेरनानै हैसै. बिराद गरम नै, जेरावबो ओंखारजाया सान्दुङानो, न' सिङाव गेलेबाय थायाबानो. गाबलाबाय थायो गथ'फ्रा गरमबाथाय सुखुवा. ओंखायनो न' सिङाव गेलेबाय थायो जोङो. गेलेदो दे मा सना, गेलेदो दे. ओइ गाबनानै माबायदि बोनांगासिनो नै. बाव बोनानैसो सिरिबाव. आमि बोना सना. गोलैजाबाय. बोफिनदो दे मा, बोफिनदो न' दे. औ गावहाबो बोनसैनो. दे बोदो, बावसो हमनांगौ नै. न' बावसो हमनांगौ नै. बेयाव बेले दिरुं दंखायो नामा न'? गोलैसै न'. दे औ आगैखौ बोबाय, आगैखौ दे. औ जादों दे. बोबो दे, बोबो. गावहाबो बोलायबाय दाना नै फुथुलाखौ. नै आं मामिनि बार्थडेआव जानाय माखासे गस्लाफोरखौ देखायनो नागिरदों. दाख्लै देखायनो सानबाय, देखायनोनो मोनाखै. ओंखायनो दिनैसो ओरैनो देखायलाबायनो नागिरदों आङो. र' आं नोंसिनो गांसे देखायनि दे र', नोंसिनो गांसे देखायलांनि आं. नै बे गांसे, ओमफ्राय नैबेलाय मोजां नुदों बेखौबो. ओमफ्राय नैबेलाय, बेखौ गानखांबाय खनसे, गानखांनायनानै देखायो. बिसोरखौ गानाखै. ओमफ्राय नैखौबो खनसे गानखांबाय, बेखौबो दा मोजां बेबो. ओमफ्राय नैबेलाय बिनि हाफ पेन्टआ, नैबेलाय मा सना. ओमफ्राय नैबे पिंकखौबो मोजां नुदों. बे पिंक कालारनिखौबो मोजां नुदों. ओमफ्राय नैबे नै वाइटजों माबाजों डार्क पिंकजों, बेखौबो मोजां नुदों. गासिबो मोजांजोब. बेबो मोजां नै. ओमफ्राय नैबेलाय, नैबे पार्पलजों माबाजों, नैबे जिङाव पार्पल कालार, ओमफ्राय नैबेयाव येल्ल' दङ, ओमफ्राय नै व्हाइट कालार माखासेया. ओमफ्राय नैबेबो
ओमफ्राय नै जा मोजां मोनदों आं बेखौबो जा समायो मामिखौ बेजों नैबेजोंबो जा समायो जायखिजाया पिंकजोंनो समायो मामिखौ बेजोंबो जा समायो नैबेखौबो बिराद मोजां मोनदों आङो बेखौ बिराद मोजां मोनदों न' खाथिनि आब' फैनाय मोजांथार नै बेबो मोजांथार ओमफ्राय नैबे बिदिनो हाफ पेन्टफोर बे गस्ला माखासेफोरनि हाफ पेन्टफोर एसे ओमफ्राय दंबावो र' देखायनि नै बेलाय आइ होफैनाय बेबो बिबै होफैदों थारमाने नानिनि नैबे बिमायं होफैनाय नैबे पिंक कालारनि बेबो ओमफ्राय नैबेबो बिमानै होफैनाय मोजांथार बेबो ओमफ्राय नै बेजों जा गेलेयो नानिया बोबाय थायो बिबौ लाबोदों बेखौ बोबाय थायो बियो बारा गिदिर बानायखायाखैमोन नालाय बार्थडेखौ बेनो जोब गासिबो ओमफ्राय माखासे एसे एनै फैसा आरो बेनोसै ओमफ्राय नै नैबेबो जि मोजांखा बेबो बिफानि लोगो होफैदों जि मोजां नै ओमफ्राय नै सेन्देला बार्थडेआव गाननाया बिमानै लाबोदों बेखौ जा मोजां व्हाइट कालारनि ओमफ्राय नै बारबि फुथला बारबि डल ओमफ्राय नैबे ओंखाम लांग्रा टिफिन बे ओमफ्राय बेबो बेजोंनो बेनिनो लोगो बेबो दै लोंग्रा बथल बेनोसै आरोना थ' जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय जोंनि भिडिअसखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो शेयार खालामदो कमेन्ट खालामदो भिडिअ बानायबाय थानायाव नवाइबासो थांबायमोन नानिया नै मालाबानो खारलांदों थाबायनो रोंनानै मोनथारला बेखौ थ' बाय बाय जोबजासिम नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय बाय होनदो मा बाय बाय होनहरदो बाय बाय औ बाय